मोनफैनाय लोगो लोगो गावबागाव डिउटि हाजिरा आरो नै सनाफोर। बाबा, नों मा डिउटि मावदों नाहरलाय। नै फुजा होखांनानै फैनानै गावबागाव डिउटि। सोरबा नै फैसा बिल मारिगासिनो, बियो लेपटप, बियो साख्रि मावो, नै अडिट खालामगासिनो नै मबाइलाव। ओमफ्राय सासेया जानाय आरो। ओमफ्राय नै आंहाबो एसे गोदान मडेल लाबोदों। नै मोजां नुदोंना नुवाखै रायजोफोर? नै मोजां नुदोंना? थारमानि मानि थाखाय बायनानै लाबोदों होनोबा मेगना मबाइल नायै नायै गाज्रि जाबायना मामि, ओंखायनो नै फिसाजोजों आंजों डक्टरनाव नायनानै फैनानै लानानै फैखाबायनो। बिराद मोजां नुदोंना मामि? नाहरलाय। खानायखौबो थाव फुनाखै आं, आइलि जायलि। सनाफोर, न' मोनफैनाय लोगो लोगो खामानिया बेस्थ' जासिगोन सनाफोर। संसिगोनलाय खावसिगोनलाय, नङा होनबा? बापरे बाप। ओमफ्राय नै फिसाजो फिसाला मा खालामनानै दं? नै लाबोलाय, आंबो लोंनि। नैलाय बेखौ जानायनि आङो मा दं बेहायलाय? आयै, नै इस्रा होफैनाय जानायनिसै। औ, इस्राबो नै फिथा होफैनाय जानोसै आं। सासेयाबो एखे बिजि आरो गावबागाव गावबागाव ना सनाफोर। दे सनाफोर, बिदिबा बाय बाय, दोनथ'नोसैलाय ना। संनाय खावनायनि लाहार फाहार बिमा जाबाय जेब्ला संनोसैलाय खावनोसैलाय, नङा होनबा? बाय बाय सनाफोर।